हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय आं दिनै मानि सायाव सावरायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि गुबै बाथ्राया बेनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बारानिफ्राय बारा दुंहाव थासारि सोमजिगासिनो दङ दिनै नोंबा नों आंबा आं फेसबुक इउटुब बायदि कमेन्टफोराव नांज्लायनाय नोंबा नों आंबा आं एना एनि जानाय बे मानिफ्राय सोमजिदों जोंनि बर' हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रिया मानिफ्राय सोमजिदों बेखौ आं डाइरेक्टलि बुंदों मेनानो जाबाय राजखान्थियाव आगान होनानै दिनै नों आं बर' हारिजों बर' हारि एना एनि सैलायै बर' हारिनि लिडारफ्रा गेदेर गोलावफ्रा गावबा गावनि सार्थनि थाखाय गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय गावबा गावनि गाज्रिनि थाखाय दिनै नंगौखौबो नङै आरो नङैखौबो नंगौ साजायनायाव मुखुब जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव जों सैथोखौ मोनथिनांगोन सोरबा राजखान्थिगिरिया ओरैबो राजखान्थि खिन्थु गुबुन बेबाबे बाथ्राखौ दान्थेलायबाय थागोन जों सोर सासेनि बाथ्राखौ सैथो होननानै साननो जों बेखौ बैसोरनि खोथाखौ खोनासंनानै सैथोखौ जों गावसो बिजिरना नायनांगोन आरो जों सैथोखौ नुगासिनो दङ सैथोखौ माब्लाबा लाखुमानो हाया होननानै गोबाङानो बुङो नङा होमबा जों सैथोखौ मिन्थिनांगोन सैथोखौ जों साननांगोन सोरनि गोरोन्थि सोरनि थाखाय मा जाबोदों दिनै सोरनि थाखाय दिनै बर' हारिया बेफोरबायदि थासारियाव फैदों बेखौ जों गावनो मोनथिनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि गेदेर गोलावफोरखौ मुर्ति बानायनाय सावनाय बेफोर मानि थाखाय सोमजिदों सोरनिबा प्रपागान्डायाव सोरनिबा नंखाय फोलायनायाव दिनै सोरनिबा गेदेर गोलावनि सावगारि सावनाय मुसुखा सावनाय बेफोरबायदिया सोमजिदों बेखौ जों सैथोआ बबेयाव बेखौ जों नायबिजिरनांगोन दिनै पिआइएलनि थाखाय गोबाङानो बाथ्रा बुंगासिनो दङ पिआइएल होनाया मेन बिटिआरखौ होआखै होननानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जेखिनि पिआइएल होगिरिफ्रा बेखौ क्लियारिफिकेसन होखाबाय बेखौ जों मोनथिबाय खिन्थु फार्स्ट समाव जोंबो सानदोंमोन मानो बे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मानो बेफोरबायदि हिंसा हिंसि जानानै मानो केस होलायदों खिन्थु नेक्स्ट जों नुबाय माने उनाव नुबाय क्लियारिफिकेसनाव जों मोनथिबाय जे बर' हारिखौ मा लामाजों दैदेनलांनो नागिरदों बेखौ सैथोखौ बिजिरनानै एबा सैथोखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव दिन्थिनो होननानै एबा जि माने कनफिउस जानानै दङ बे कनफिउस जानाय साननायखौ क्लियार खालामनो बिसोरो पिआइएल केस होदों बे पिआइएल केसजोंसो मिथिगोन बिटिआराव मा दंमारो आरो मायो गैयाबो मायो जाफुंगोन मायो थानायाबो जाफुंनाय नङा माखौ मोजां गाज्रि बेखौ मोजाङै मिन्थिनो एबा फोरमायनो होननानै दिनै पिआइएल केस होबाय गोबां दफाफोरखौ नायबिजिरदों मोननैसो दफाफोरा नंगौ बे गनायजाथाव नङा होननानै आं बारे बुंदों नोंथांमोनाबो साननानै नाय बेयाव लिरनाय गैया जे बबेबा गामिखौ दानख'गोन खिन्थु गुबुन हारिनि गुबुन जाथिनि गामिखौल' दानख'गोन बर' गामिखौ दानख'आ होननाय बेयाव लिरनाय गैया आरो सनितपुर बिश्वनाथआ ओरैजाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ बे मोननै मोनथाम जिल्लाया जेनेबा आरो बारायनानै बिटिआराव हाबगोन बेबो लिरनाय गैया डाइरेक्टलि बेयाव लिरनाय थानांगौमोन आमुका जिल्ला हयथ' जेनेबा बिश्वनाथ गहपुर सनितपुर बेखैजाय डाइरेक्ट मासिम हाबगोन बेखौ लिरनाय थानांगौमोन अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि नोंबा नों आं बाथ्रा दान्थेलायनाय आरो नोंबा नों आंबा आं खुद्रिलायनाय बेफोरबायदि जानाय नङा बेफोरबायदि पिआइएल केस होनायाबो जानाय नङामोन दिनै सोर सुखुनो सोर बेखौ गनायनो बर' हारिनि गेजेराव जुदि बिटिआर एबा बिटिसि मोननायनि उनावबो बे बिटिसिआव हाबखानानै जुदि होखारजायोब्ला होखारनायानो जाबाय नोंसोरनि गामिखौ नांला जोंनो होननानै जुदि दाननाय माने होखारनाय बेफोरबायदि जुदि दानजायोब्ला दिनै नों आं बोरै सहायना थानो आरो जों बर' हारिया सहाया गुबुन हारिया बोरै दानजानो सोरबा ओरैनो गोरलैयै बिटिसिनिफ्राय एबा बिटिआरनिफ्राय ओरैनो गोरलै दानजानाय नङा आरो बे दाननाया असम्भब दिनै बेफोरबायदि दाननो हायिनि थाखायनो जानांगौ बेफोरबायदि दफाफोरा द्रप जानानै दङ जानांगौ गोबानो बेबा बेनि दाय नागिरदों खिन्थु मेन गोरोन्थिया बेबो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव जि बिटिआर एग्रिमेन्ट खालामबाय बे बिटिआर एग्रिमेन्टखौ ओजोंहाय दिल्लीयाव थांनानै सानसे साननैयावनो बेफोरबायदि गावसोरखिनिया रायलायनानै गेदेर गोलावफ्रा सानैसो रायलायनानै एग्रिमेन्ट खालामनायानो बेनो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे माने गोरोन्थिनि थाखाय बे सावरायलायनानै माने बर' हारिनि गेजेराव सावरायलायनानै बै एग्रिमेन्टखौ एक्सेप्ट खालामियानो जोबोद गोरोन्थि दिनै नों आं बर' रायजोआ मानि थाखाय नोंबा नों आंबा खुद्रिलायदों नोंबा नों आं बाथ्रा बुंलायदों खिन्थु बेखौ जों एक्सेप्ट खालामनांगोन बेनो बे गोरोन्थियानो जुदि बर' हारिखौ लानानै रेल लामा हाइवे लामा माने राजा लामा बेयाव जथेनो हादोंब्ला सोरनिबा गामि थांनानै थैनि सिगनेसार लानो हादोंमोनब्ला दिनै बर' हारिखौ
गेरेमसा महर खालामनो बड'लेण्डनि मुङाव गोबां धरना गोबां आन्दलन खालामनो हादोंमोनब्ला गामि गामि गारि हरनानै गामि गामि गारि लानानै जुदि धरना हैनो थांदोंमोनब्ला गामि गामि नटिस फैदोंमोनब्ला बड'लेण्ड सोमावसारनायनि दिनै बै बिटिआर एग्रिमेन्टनि थाखाय दिनै नटिस फैयालासिनो गामि गामि एबा गोबां आफादफोरजों संगठन मानोना बिसोरजों गासैजोंबो जयै सावरायालासिनो बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै फैबाय दिनै खालामदों किन्तु जोंबो गनायबाय किन्तु मोननैसो दफाफोरखौ नों आंहा साननानै नाय आंथ' गनायनो हाया बेखौ सोरबा बिपिएफनि सोरबा इउपिपिनि जानानै बाथ्रा बुंनाय नङा बेखौ जों सैथोखौ मिथिनांगोन सैथोखौ बिजिरनांगोन जों सैथोखौ साननांगोन दिनै जुदि बिटिआर एग्रिमेन्टआव सनितपुर बिश्वनाथ ओरैजाय गहपुर मासे जिखुनु बिटिआर सनितपुर हमना ला बिटिआर सनितपुरानो हाबगोन जुदि लिरनाय थाखायमोनब्ला सोर बर'आ बेफोरबायदि धरना होनोमोन सोर बर'आ बेफोरबायदि पिआइएल केस होनोमोन दिनै बेयाव रोखा लिरनाय गैया किन्तु बैसोर दैदेनगिरिफोरा बुंदों दिपेन बर' साराबो बुंबावबाय निउस मिडियायाव बिटिआर एग्रिमेन्टआव लिरनाय गैयाब्लाबो सनितपुर बिश्वनाथआ ओरैजाय हाबगोन माने बिटिआरआव माने बिटिसिआव जाखिनि गामि दङ गुबुन हारिनि बे गामिखौ दानख'नानै बर' गामिखौ सोगोन किन्तु बे असम्भब बे जाथावना नङा बेखौ जागोन होननानै सानोब्ला बै हाजो खर' खासौ बिदै नागिरनाय बायदिसो जागोन बेखौ रोखा नुहुरो बे एग्रिमेन्टआवनो रोखा रोखा लिरनानै लाबनो नांगौमोन बिसोरो जुदि बेयाव रोखा रोखा लिरनानै लाबोमोनब्ला दिनै बेफोरबायदि दुंहाव थासारिया सोमजिनाय नङामोन जेलाव थानाय थैजासिम जेलाव सोजानाय दायनिगिरि साजायनानै बिसोरो डाइरेक्टलि बेयाव एग्रिमेन्टआव लिरनाय थानांगौमोन रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां एनडिएफबिफोरा उदां जागोन होननानै लिरनाय थानांगौमोन अब्ला सोर बर'आ बेफोरबायदि पिआइएल केस होनोमोन सोर बर'आ दिनै नोंबा नों आंबा आं बेफोरबायदि एनआइएनि सोरनिबा मुर्ति सावलायगौमोन दिनै प्रमद सारनि सोरबा दिपेन बर'नि सोरबा सानसुमा खुंगुर बैसुमतारिनि सोरबा चन्दन ब्रह्ममोननि बेफोरबायदि सावगारि मुर्ति बानायनानै सावलायनाया बेफोरबायदि जानायबो नङामोन बेखौ जों गनायनानैबो लानो हानाय नङामोन माने माखौ जुदि बेफोरबायदि एग्रिमेन्टआव लिरनाय थाखायमोनब्ला बिटिसिआव जिमानखिनि गामि दं बेखौ दानख'वा सोदेरगोन आरो सनितपुर बिश्वनाथ बे जिल्लाया आमुखासिम हाबहैगोन लिरनाय थायोमोनब्ला बेयाव सोरबा पिआइएल केस होयोमोनब्ला सोरबा बिपिएफआनो जा सोरबा गुबुन राजखान्थि दोलोआनो जा बेफोरबायदि माबा थायोमोनब्ला सरि लिरनाय थायोमोनब्ला सोर केस होमालाय जों गनायगौमोन नामा जों बेखौ एक्सेप्ट खालामगौमोन नामा दिनै जों मानो गनायनो गोनां जादों जों मानो साननो गोनां जादों बेखौ पिआइएल केसआव मानो पिआइएल केसजों प्रुफ नागिरनो गोनां जादों दिनै बेफोरबायदि सोरबा पिआइएल केसजों प्रुफ नागिरनो थांदोंब्ला जों बेखौ नेग्लेक्ट खालामगौमोन जोंबो बेखौ गनायनो हानाय नङामोन दिनै मानो जों गनायनो गोनां जादों बेजोंसो जोङो ट्रुलि बाथ्राफोरखौ मोनथिनो मोनसिगोन सैथोआ मा बेखौ जों साननानै नाय सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा केस होमोन बिटिआरनि एग्रिमेन्टआव बेफोरबायदि होनोब्ला जोंबो गनायनाय नङामोन जोंबो मानिनाय नङामोन किन्तु दिनै आं इउपिपिएलनि सोरबा बिपिएफनिया केस होदों होननानै बेखौ जोङो मानो दिनै गनायथाव होननानै सानदों नंगौ पिएल केसजोंसो जों प्रुफ मोनसिगोन जे मायो दफायाव गैयाब्लाबो मायो मा नंमारगौ मायो नंमारा दिनै बेखौ मोनसिगोन जों नेग्लेक्ट खालामगौमोन जों इउपिपिएलनि सापर्टारानो जा बिपिएम सापर्टारानो जा हमना ला बिपिएफनिया केस होबाय हयथ' बे बिपिएफआ केस होआलासिनो इउपिपिएलनि पार्टियानो सोरबा होयोमोनब्ला जुदि बेफोरबायदि गनायथाव गोजामोनब्ला बेफोरबायदि गनायथावै एग्रिमेन्ट थायामोनब्ला गनायथाव गोजामोनब्ला सोर बेफोरबायदि पिएल केस होनायाव सापर्ट होगौमोन सोर मदद होगौमोन दिनै गोबां दैदेनगिरिफोरा बुंदों बेफोरबायदि बिटिआर एग्रिमेन्टखौ केस होनाया जोंनि थाखाय गनायथाव नङा जों बेखौ गनायनो हाया बे पिएल केसजों जुदि जोंनि गामिया हाबाब्ला जोंनि बिटिआरआव जेनेबा हमना ला जोंनि बिश्वनाथ सनितपुरा बिटिआरआव हाबाब्ला दायनिगिरिया बै सानसुमा खुंगुर बैसुमतारी आरो बै चन्दन ब्रह्म जनकलाल मोना जागोन होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन ना नङा होमबा आं बारा बुंला
सिगांनिफ्राय जाबायदि बाथ्रा बुंबाय दङ नंगौ बे बाथ्राया सैथो ओरैनो सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावनि लाबालाबनि थाखाय सनितपुर बिश्वनाथखौ हाबगोन होननानै बेयाव एग्रिमेन्टआव लिरनाय गैयाब्लाबो हाबगोन होननानै बुरखाय एबा नंखाय बाथ्रा बुंनानै दोनबाय थादोंब्ला बे PILK जों रोखा मोनथिगोन आरो सोरबा कनफ्यूज जानानै दङ जे गुबुन जाथिनि गामिखौ दानख'जोबगोन बर' गामिखौल' सोगोन बेफोरबायदि दासान बेयाव रोखा लिरनाय गैया बर' हारिखौल' माने बर' हारिनि जेनेबा बर' गामिफोरखौ दोनगोन गुबुन जातिफोरखौ नन ट्राइबेलफोरखौ होखारगोन नन ट्राइबेलफोरखौ माने जोंनो नाङा बे गामिखौ दान बेदि लिरनाय गैया आं बाराखौ मा बुंबावनो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय जों सैथोखौ नायबिजिरनांगोन सोरबा राजखान्थिखौ लानानै सोरजोंबा नांलायनानै कमेन्टफोराव बुंलायनानै जानाय नङा सैथोखौ नाय दिनै आं सोरनिबा राजखान्थिनि जानानै आं बाथ्रा बुंगोन खिन्थु सैथोखौ बुंगोन दै आरो नोंबो बुंदोंब्ला नोंबो सैथोखौ बुंनांगोन ओरैनो मा राजखान्थिखौ नों मोजां मोनो बे राजखान्थिया गाज्रि बिदि सानबा जानाय नङा सोरबा राजखान्थिया गाज्रियानो जाथों खिन्थु बे जोंनि सानदांथियाव माने जोंनि मोनदांथियाव बे सैथोखौ बिजिरनो नागिरदोंब्ला सैथोखौ बिजिरनो होगोन जोंबो बिजिरथो जोंबो सैथोखौ लुबैयो नङा होमबा हमना ला आं मोनसे पार्टिनि बे पार्टिजों लोगो जानानै बे पार्टियाव जुदि नंखाय मोनसे बाथ्रा ओंखारबाय दङ बे नंखायथार बेखौ नंगौ होनबाय थाबा आंबो बेखौ नंगौ होनफाबाथ' जानाय नङाना हो बेखौ नंगौ होनफाबाय थाबा जानाय नङा बै गुबुन एगेन्स्टआ बेखौ नङा होननानै साजायनो नागिरदों एबा नङा होननानै सैथोखौ सोराव लाबनो नागिरदों आंबो बेखौ जुदि मोजां मोनखायाखैब्ला बे नंखायखौ नंगौ होनबाय थादों जोंनि पार्टिया जोंनि पार्टिया नंखायखौ नंगौ होनबाय थादों बैसोरो नङा होनना फोरमान नागिरदों होथों आंबो मोजां मोनखायाखै आं पार्टिखौ मोजां मोनबा मालाय मा जानो बे पार्टियानो जुदि नङैखौनो नंगौ बुंबाय थाबा बेफोरबायदि बुंब्ला नों आंहाबो साननो गोरोङा मोजां मोनखानाय नङा होमबा नों आंहाबो साननांगोन बेफोरबायदिनो दा नोङो मोनसे राजखान्थिनि नों बे राजखान्थिजों सब समय मोजां बाथ्राखौ सावरायो खिन्थु समाव नोंनि पार्टिनि मानसियानो सोरबा बुंबाय बे नङैया नंथारगौ होननानै बे मानसिया बुंबाय थाबाय बे दैदेनगिरिया बुंबाय थाबाय अब्ला बेजों लोगो जाबाय थाबा जागोन नामा जाया आरो ओरैबायदि कमेन्ट होग्राफोर दङ दिनै नों आंहा मा जि हाजिरा मावनानै जादों जागासिनो दं जि गुबुनाव खामानि मावनानै जादों जागासिनो दं जानांबाय दं जों मोनसे भटजों बिसोरखौ गिदिर गोलाव खालामबाय जोंनि मोनसे भटजों बिसोर गारि गुरा मटर लाबाय न' बिल्डिं लुबाय धोन सम्पति आरजिबाय बेखौ जों साननो रोंदों ना बेखौ साननांगोन जोङो दिनै ओरैनो राजखान्थिखौ सानफ्रामबो माने मोजां मोननानै बे राजखान्थिखौ सैथ्रा बे जुदि सैथोखौ बिजिरनो नागिरदों बे बिजिरथों बेखौ बै राजखान्थिगिरिफोरजों लोगो जानानै जानला मानला आबां जाबां कमेन्ट होनानै कमेन्टफोराव नांलायलायबाय थाबा बाथ्रा बुंनानै दान्थे बिदान्थे जालायबाय थाबा जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो अराय सम मा होनदो एना एनि जालांबाय थागोन सानसे समाव बर'जों बर'नो जुद्धबो जागोन बेफोरबायदि नुहुरो आरो बेफोरबायदि जुदि जालांबाय थायोब्ला राजखान्थियाव आगान हो सोरखौबा आगान होदों होननानै जों बेखौ हेंथा होनो थाखाय माने आंबो लुबैया मोजां सैथोखौ बिजिरनानै मोजां सैथोजों बर' हारिखौ खौसे खालामनो नाजानाया थानांगौ आरो थानांगोन आं बारा बुंला दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो लुबैबाय आंहाबो खामानि दङ आरो नोंथांमोननो समाव भिडिअ होनो हाया आरो आंनि बाथ्रा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा आं बारे बारे निमाहा बिबाय थायो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जालांनो हागौ खिन्थु आंनि बाथ्राया सैथो नंखाय आरो बेफोर बाथ्राया जानांगौ ना जाना गनायथाव ना गनायथाव नङा बेखौ नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहर दिनै भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।